MCLA MLA ক্যান্ডিডেট দিছিলে কিবা কাৰণ জিকিব নোৱাৰিলে বেলেগ কথা বেংগলী সম্প্ৰদায়ৰ পৰা অৰূপ দে ডাঙৰীয়া আছে যদিও বিজেপিৰ পৰা NDAৰ পাৰ্টি কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে নিজে মানে কৈছিলে যে হ'ব লাগে কাৰণে দায়িত্ব ঠিকাদাৰ সি এতিয়ালৈকে বনোৱা নাই আমি ইমাৰ্জেঞ্চি হিচাপে BTC তৰফৰ পৰা সেইটো এই যিটো টেম্পৰাৰী যিটো ফুড ব্ৰিজ সেইটো আমি নিৰ্মাণ কৰা হৈছে 3-4 বছৰটো যাব লাগে खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय स' रायजोफोर दिनै आं नोंसोरजों सावरायज्लायनो गोदान भिडिअस लानानै फैनाय जादों दिनैनि भिडिअआव जों गिबिसिनथारावनो राजबंशीफोरनिफ्राय UPPL नि CM नि सायावहाय मा बाथ्रा बुंदों रुपम रयआ बिनि सायावनो जों सावरायलायगोन नैथियावहाय BPF नि CM मिस्टार महिलारी साहाबा मा बुंदों बेखौबो जोङो सावरायलायगोन रायजोफोर थामथियावहाय यानिकि जोबनायाव जोङो नैबे हा हुनि बाथ्राखौ लानानै जों सावरायलायगोन रायजोफोर अब्ला रायजो राजा नोंथांमोन जों बयबो मिथिगौ मेक BTC ग्रेट अगेन नाथाय मेक BTC डिस्ट्रय अगेन होननानैसो जोङो साननांगोन आरोखि दिनैनि समावहाय दा बेनिखायनो नोंथांमोना खोनासंग्रोदो गुबुन गुबुन हारिफोरखौहाय जोङो जुदि बेबायदि सुबिदा होयोब्ला जोंनि अबस्थाया मा जागोन बेखौ नोंथांमोना बयबो बुजिखागौ ना बे समाव खोनासंदो रुपम रयआ मा बुंदों प्रमोद बড়ো ডাঙৰীয়াও সমাজৰ কাৰণে কাম কৰিবলৈ ওলাই আহিছিলে কিন্তু কাম কৰিবলৈ ওলাই আহি তেখেতৰ যেটো চিন্তা চৰ্চা অকল এটা জনগোষ্ঠীৰ উন্নতিয়ে সমাজখন উন্নতি নুবুজায় তেখেতে বড় জনগোষ্ঠীৰ উন্নতি কৰিব বিচাৰিছে আমি ভাল পাইছো বেয়া পোৱা নাই বড় জনগোষ্ঠীৰ উন্নতি হ'ব লাগিব কিন্তু বড় জনগোষ্ঠীৰ লগতে ইয়াত বসবাস কৰা 26টা জাতি জনগোষ্ঠীৰ উন্নয়ন হ'ব লাগিব সেই কথাটো অকল মুখেৰে ক'লে নহব হাতে কামে কৰি দেখাব লাগিব সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া সেই মত চৰকাৰ বনালে কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠীৰ পৰা BTC চৰকাৰত এজনক কিয় MCLA নিদিলে এজনক কিয় EM নিদিলে যদি দিল হেতেন আমি তেতিয়া চিন্তা চৰ্চা কৰিলে হয় তেখেতে আমাক ভাল পায় কিন্তু যেতিয়া এইটো নকৰিলে তেতিয়া আমাৰ পৰিকল্পনা কি হ'ল যে হাগ্ৰামা মহিলাৰী নিজে মুখে কৈ আছে আপোনালোকক EM হ'ব লাগে আপোনালোকৰ MLA হ'ব লাগে কাৰণ জাতিটো সাংস্কৃতিকভাৱে আগবাঢ়িব লাগিব অৰ্থনৈতিকভাৱে আগবাঢ়িব তাৰ লগে লগে ৰাজনৈতিকভাৱে আগবাঢ়িব লাগিব যিজন মানুহৰ দুজন ডিফাৰেন্স লিডাৰ চিন্তা চৰ্চা দুজনৰ বেলেগ বেলেগ এজনে মুখেৰে কয় আনজনে কৰি দেখুৱায় গতিকে কাৰ লগত থাকিব আৰু সেই কাৰণে কোচ ৰাজবংশী সমাজে বা কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠীৰ বেছি সংখ্যক মানুহেই হাগ্ৰামা মহিলাৰ লগত থাকিলে যে BTC অঞ্চলৰ খনিকৰ BTC খন নতুনকৈ চিন্তা চৰ্চা কৰা BTC খনক আগবঢ়াই লৈ যাব পৰিকল্পনা যেটো মানুহ লৈছে আমি তেখেতৰ লগত থাকিম তেখেতে অকল যে কোচ ৰাজবংশীৰ উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰিছে এনেকুৱা নহয় ইয়াত থকা আপুনি সংখ্যালঘু যে মাইনৰিটি ভাইসকলৰ কথাই কওক আজি কেইজনকে BTC তেওঁলোকৰ MCLA MLA ক্যান্ডিডেট দিছিলে কিবা কাৰণত জিকিব নোৱাৰিলে বেলেগ কথা বেংগলী সম্প্ৰদায়ৰ পৰা অৰূপ দে ডাঙৰীয়া আছে যদিও বিজেপিৰ পৰা NDAৰ পাৰ্টি কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে নিজে মানে কৈছিলে যে হ'ব লাগে সকলো আজি ভিক্টৰ দাস ডাঙৰীয়া হেৰিৰ পৰা আছে আপোনালোকে জানে গতিকে তেখেতৰ যেটো চিন্তা চৰ্চা এইটো হলাক ল'বই লাগিব আৰু তাৰ কাৰণে মই ভাবো প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰৰ মানে যেটো চিন্তা চৰ্চা সমমিলন সমবিকাশ रायजोफोर रुपम रयआ UPPL पार्टीनि CM प्रमोद बड़ो सारखौहाय गाज्रि मोननायनि जाहोना जाहैबाय गावसिनि जातिखौहाय MLA बा MCLA बा दैदेनगिरि लिडार फसङैनि थाखाय दिनै क्लियारलि मोनबाय दा फिननायखौ दिनै UPPL नि CM प्रमोद बड़ो सारा मोजाङैनो मिथिगौ बर' हारिनि गेजेरावहाय गुबुन गुबुन नन ट्राइबेलफोरखौहाय जुदि लिडार फसङोब्ला ट्राइबेलफोरनि सायाव माबायदि गोहोम गोग्लैयो बेखौहाय प्रमोद बड़ो सारा मोजाङैनो मिथिगौ नाथाय सासे मा होनना बुङो हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट गैयै गावनि गाद्दिनि थाखायल' लुबैनानैहाय पावारावल' थाबाय थानो लुबैग्रा सासे CM मिस्टार महिलारीनि थाखाय नैबेसोरो MLA जादों दा बिथांनि थाखायनो सिगांबो बेसोर बायदिनि मानसिनिफ्रायनो सासे MP दङमोन जायनि मुङा नब कुमार सरनिया दा नब कुमार सरनियाखौहाय ट्राइबेल नङा होननानैहाय बिथांखौहाय क्लियारलि मिस्टार मेमोरेन्डाम आयंआ फोरमान होनानैहाय बेखौ बखबाय ना बेखौ एरख'नो हाबाय आरोबाव नै जोङो नुबावबाय देग्लायहाय BPF निनो CM मिस्टार महिलारीया बिसोरखौनो आरोबाव मा MLA सायख'बावबाय अब्ला नायदो रायजोफोर बर' जातिनि सेन्टिमेन्ट थानाय जुदि दङमोनब्ला हाग्रामा महिलारीनावहाय अब्ला बेबायदि मावनाय नङामोनथ' दिनै नोंथांमोना मा नुनो मोनखो गोजौआव नायदो
एसटिनि दावराव थांनाय समाव नोंथांमोना नुखादों एसटिनि दावराव आरोबाव बे समावबो एसटिनि दावरावा जागायफिनबाय रायजोफोर बर'नि सेपारेट स्टेट जानायनिफ्राय मा होनो हेंथा होग्राया बिसोरनो बयनिफ्राय एक नाम्बारावहाय बिसोरनो नाथाय नोंथांमोना बिपिएफनि सीएम खौहाय मोजां मोननायनि जाहोना मोनसेया मा होनना बुङो रायजोफोर लोंनो मोननो बिपिएफ पार्टी फैयोब्ला दादागिरि दिन्थिनो मोननो बिपिएफ पार्टी फैयोब्ला बुख्रुब सुख्रुब खालामलायनो खाबु मोनो बिपिएफ पार्टी फैयोब्ला गुबुन हारिया रावबो गैया बिपिएफ पार्टीखौहाय दिनैलाय माथो नुखो बिपिएफ पार्टी दाजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै बिपिएफनि सरकार सलायनाया खुनु सान्ति गैया दालाय माथो नुगासिनो दंखायो दा हख्रावनाय दावराव खालामनाय दा बे एखे जाथायानो सिगां 5 बोसोरावबोथ' दंमोन दा नाथाय बिथांमोना जेबो आवगाज होआखैमोन सिरि सिराय जाजोबदोंमोन रायजोफोर नाथाय बे समावहाय सोरबा नन ट्राइबेला एमएलए जाबाय अब्ला बिसोरो सोमावसारखागोन नायलांबाय थादो जोंनि बर'नि अबस्थाया मा जायो दानिया खोनासंदो बिपिएफनि सीएमआ मा बुंदों বাকি এই দলং বনোৱাটো বাকিতে বনাইছে আমি জানে পইচা দিব পৰা নাই দিম আমি পইচা আহিলে দিব এতিয়া বাকি দলং হওক স্কুল হওক কলেজ হওক যিকোনো কাম য'ত ইমাৰ্জেঞ্চি প্ৰয়োজন আছে তাতে পইচা নাথাকিলেও আমি বাকিতে কাম কৰিম প্ৰমোদ বড়োৰ লগত মোৰ লগত কিবা তুলনা কৰা যায় প্ৰমোদ বড়ো ক'ব পাৰে বহুত কথা কয় কিন্তু কাম নকৰে আমাৰতো হ'ল পইচা নাথাকিলেও বাকিতে কাম কৰে আমি अन्थाइ खाम्फा गायसनदों थांनाय सरकारनि सेंसन जाखानाय गोदानथ' नङा दा बिथांमोना गोदानथ' गायसननो हायाखै बाजेटआबो जोबनानै थांबाय दिनै बिपिएफनि सीएमनि खुगानिफ्राय खोनासङोब्ला बे गायसनखानाय अन्थाइ खाम्फानि फैसाखौबो हयथ' बे बिपिएफनि ठिकादारफ्रानो जानोबो हागौ मिथिगौ रायजो राजा नोंथांमोन जानो हागौ बिसोरो ओमफ्राय बे रायजो राजानि अन्थाइ खाम्फा गायसनजानाय खामानिया मानो 5 बोसोरसिमहालागै कमप्लिट जाहैयाबो जानो हागौ नायलांब्लानो जाबाय रायजो राजा नोंथांमोना आं बुंनाया जाहाथे दाजाथों हा रायजोनि थाखाय जाहाथे सुबिदा जायो बाखि मावगोननो मानो बाखिलै 17 बोसोरख्लाय बोसोरसेयावहाय 1 कौटि थाखा बुथुमदोंब्लाबो 17 कौटिल'थ' गैया बिपिएफनि बे मा होनो एकाउन्टआवहाय जोंथ' बै समावहाय नुनो मोनदोंना हाजारनिबो गोजौआवहाय बिथांनाव कौटि दं बेजोंनो माव ना मा बुङो रायजोफोर आरो मा होननानै बुङो बै जाय सेंसन जाखाबाय लामा बे लामाखौहाय कमप्लिट खालामनानै हो नङाब्ला नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय गाबनानै लाखा रायजो राजाफोरनि थाखाय क'क्राझारल'सो बिपिएफखौ मोजां मोनो नाथाय बाखिया दासिमहालागै सोलायगासिनो दङ रायजोफोर नुलांगोन नायलां दानिया रायजोफोर जोङो नैबेफोरनि सायावहाय फंनैसो सावरायलायनोसै बे हा हुनि बेलायावहाय जों बयबो मिथिगौ बिपिएफनि सीएमआ सिगांनि समावहाय रामदेबनो हा हगारदों माने फानदों रामदेबनि मा होनो कम्पानिया मा होननानै बुङो बेयावहाय गोबां बेसाद बानायनांगौमोन गाइखेरनिफ्राय लानानै आमुलनिफ्राय लानानै पतन्जलि साबोन थाव क्रिम बायदिसिना फारसेनिफ्राय बिथाङा पतन्जलिनि बेसाद बानायनांगौमोन नोंथांमोना आयुर्वेदिक मिथिगौना आयुर्वेदिकआव मा फाननो बेबायदि बेसादना बे हाग्रामा महिलारि फाननाय हायावहाय कम्पानि जानांगौमोन अब्ला बेयावहाय गासै रौमारि ओनसोलाव थानाय चिरां जिल्लानि मानसिफोर आरो क'क्राझार जिल्लानि मानसिफ्राबो बेयावहाय इनभल्भ जागौमोन नाथाय नुबाय दा रायजोफोर मोसौ मानै माथामसो फिसिनानै गाइखेर होनाय दा बेबायदिनो हयथ' खालामनो नागिरदों 900 बिगा हाखौहाय बेनिखायनो नोंथांमोना जिबनावबो दा हगार आं बेखौहाय नोंथांमोनाव रिक्वेस्ट खालामखायो इउपिपिएलनि पार्टिया जुदि बेखौहाय मावनो सानदोंमोनब्ला बियो मावखागौमोनानो दिनै नोंसोरो नुगासिनो दङ मोनसेनि उनाव मोनसे इन्डास्ट्रिनि सोमोन्दै बिपिएफनि सीएमआ नलेजआनो गैखाया जों दाखालि खोनाखाबाय
चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइफवालियावहाय जे बेयावहाय मोनसे बेम्बु मेनुफेक्सार सेन्टार बानायनो नागिरदों बेखौहाय सोर सालायथोंसो होननानै जोङो नुनो मोनदों रायजोफोर आरो फारसेथिं जोङो सिन्था खालामनानै नायोब्ला बिपिएफ पार्टिनि मानसिफ्रा दंफां गायसोदों नाथाय गिदिर गिदिर दंफांखौहाय दानफायदों मा लाब जाखो रायजोफोर बेनो जाबाय नामा दंफां गायनायनि मेन जाहोना सायावल' देखायफ्लागासिनो दङ बेखौहाय जों नुगासिनो दङ रायजोफोर नायलांनोसै बिपिएफनि सीएमआ बेसेबां माबायदि खामानि मावोना गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि